Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बियाम सेराब चेनेलाव दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ गोसो गोथार बरायनाय थाबाय। दाख्लै बावै जों मोनसे भिडिअ बानायदोंमोन आगै बै स्माइल बसुमतारी आगै बियो मेट्रिक एग्जाम होगोननो। दा बिथांनि देहाया बिराद गाज्रि जायनि जाहोनाव बिथांखौ मदद मोनथों होननानै आं भिडिअ बानायहैदोंमोन आरो बिनि गेजेराव गोबां माखासे मददबो मोनबाय। दा बिनिखायनो आङो दा बिथांनि न'आव थांनो नागिरदों। दासिम बेसेबांखिनि जमा जाखो बिथांनि देहाखौ गोग्गो खालामफिननो थाखाय जेखिनि अनसुंथाइ हरदों बे अनसुंथाया बेसेबां जाखो आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो थाखाय आं थांगोन आरो बे गथ'खौ आङो खबर लानो थांबावगोन दिनै खेबसेबाव दिनै सेकेन्ड डे जागोन। स' जोबजासिम नायबानो जाबाय। थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनो थाखाय आरो लोगोसे भिडिअखौ नायदोंब्ला शेयार खालामनोबो दाबाव आरो लोगोसे नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइकबो खालामबानो जाबाय। स' जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ। स' दिनैहाय मानाव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सारनि बार्थडे। स' बिथांखौ हेपि बार्थडे टु इउ सार होनना बुंबाय। दायो जों थांगासिनो दङ माबानिसिम मा होनोमोनलाय जोंहा फंबाय स्माइल बसुमतारीनि न'सिम। दायो जों बिटिसि सेक्रेटारि मोनबाय। स' गाइस जोङो दायो थांगासिनो दं क'क्राझारनिफ्राय आरो बिनि गेजेराव जोङो स्टेटमेन्ट माखासे नायनो नागिरदों। बिसोरखौ लिंहरदों पाटगावआवहाय जोङो जयै पाटगाव लोगो मोनबाय दायो बेंकआव स्टेटमेन्ट नायनो नागिरबाय आरो बिनिफ्राय बेसेबां जाखो नोंथांमोननो खोन्थानांगोन नालाय जों बेयाव स्टेटमेन्टखौबो नायनो थाखाय नेबाय आरो लोगोसे उनावहाय बिनिफ्राय डाइरेक्टलि जोङो पाटगावनिफ्राय बिथांमोननि न'आव सौफैबाय। न'आव डाइरेक्ट फैखाबाय। बेवहाय माखासे रायजो राजाफ्रा जोंखौ नेना दंमोन। बेवहाय माखासे मादैमोन दंमोन, आदैमोन दंमोन, आयंमोनबो दंमोन। फैनाय लोगो लोगो जों भिडिअखौ बानायनायखौ स्टार्ट खालामबाय। खुलुमबाय सफैबाय जोङो दायो नैबे मा होनोमोनलाय स्माइल बसुमतारी आगैनि जिखिनि डनेसन अनसुंथाइ जि स्टेटमेन्ट बेखौबो खालामबाय आरो बिनि गेजेराव खालामखांनायनि उनाव बेसेबांखिनि एमाउन्ट मोनदों जाथायखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय। दासिबांहाय सोरबाफोर जुदि मिथियाबावाबा आं बेखौ खोन्थानि। बे घटनाया जाबाय पाटगावनि एरिया ओमफ्राय पुलिस स्टेसन माने बेयो सेरफांगुरियाव गोग्लैयो। गामिया थाइसुगुरि ओमफ्राय बिनि गेजेरावहाय मा होनो जारबारि बाजार खाथियाव आरोना क'क्राझार जिल्लाया गोग्लैयो। ओमफ्राय बेवहाय नैबे स्माइल बसुमतारी आगैहा मोनसे बिराद गिदिर बेमार जानानै दङ। बियो एग्जामबो होगोन। दाख्लैहायनि भिडिअखौ जुदि नायनोबा आङो डिसक्रिपसनाव होनानै होदों आरो आङो बेखौ डिसक्रिपसन थांना होयोबा नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना। बे आगैया एग्जाम होगोन मेट्रिकनि। दा बिनि बेमारा बारानिफ्राय बारा जालांदों। दा बिनि हासुदैयाबो माबानिफ्रायसो उदैनिफ्रायसो माबानानै फारसें थुफ्लुंनानै नैलाय बेयावहाय हासुदै हारसिंनो अट'मेटिकलि गबोयो रायजो राजाफोर। आरो बिनि उदैनि सिङावहाय जेनेबा किडनि थायो जेनेबा बेयावहाय किडनि थायो बे किडनियाबो गाज्रि जानानै दं होनना बुंदों। दा गोबां सुबुंफ्रा किडनि फाहामनायनि सायावहाय बाथ्रा बुंदों जे ओरैयाव लांबा ओरैबाव लांबा हामगोन होननानै बा सोरबा पान्जाबाव लांबा हामगोन होनदों सोरबा बहाबा हस्पिटालाव लांबा हामगोन होनना बुंदों कमेन्टफ्राव होदों आरोना। खिन्थु बे हस्पिटालाव लांब्ला जे रां थांगोन बेखौ बहा नङा होमबा जोंथ' बबे जायगायाव लाङोबा हामगोन बेखौथ' जों गोरलैनो मिथिगोन नङा होमबा। खिन्थु राङासो खोन्थागोन नङा होमबा रायजो राजाफोर। रांखौसो जोंनो नांगौ दायो। राङासो खोन्थागोन बेवहाय बबे जायखिजाया हस्पिटालाथ' जेराव लांबा बेयावनो हामखागोन आरो मोजां जायखिजाया हस्पिटालाव लाङोब्ला। खिन्थु रां थायोब्लासो बै हस्पिटालाव लांनो हानाय साहस हागोन नालाय बे न'खराबो। दा बिनिखायनो माने अनसुंथाइखौसो लुबैदों आरोना रायजो राजाफोर। आरो थेंक इउ स' माच नोंथांमोना गोबां कमेन्ट खालामदों गोबां शेयार खालामदों आरो लोगोसे नैबे आगैखौ मदद खालामहरदों। दासिमहालागै 20,000 रां जमा जाबाय रायजो राजाफोर नैबे आगैनि मुङावहाय। नोंथांमोना जेसेबां हायो मदद खालाम। बे 20,000जोंथ' जानाय नङा आंनि मथेब्ला। मानो होनबा बेयाव खमावबो 1.5, 2, 3, 4 बिदि 3 लाखसो थांखागोन बायदि मोनदां थांलाय फैलाय गारि खरसाजों लोगोसे। आरो जुदि गोजानाव लांनांगौबा सासे सुबुङा बुंदों पान्जाबसिम लाङोब्ला एसे हामगोन बायदि मोनदों होनना बुंदों। स' बे पान्जाबाव लाङोब्ला थानाय जानाय बा बायदिसिना खरस थाङोबाथ' खमावबो 2 लाखसोआ थांखागोनानो आरो। दा नैबेयाव 20,000 मोनदों। दा बे बाथ्राया नंगौ। दा खायसे सुबुंफ्रा बुंनो हागौ जे 20,000खौनो बहा मोन्दोंमोन नङा होमबा। स' बेबायदिबो बुंनो हागौ। नाथाय बेसेरा बिसिनि न'खराव दाख्लै 1,12,000 होनदों बे बुंनाया गोरोन्थि जाबावदों। 1.5 लाख रां थांदों। खमावबो 1.5 लाख रां थांदों बेवहाय खरसाया। उनावसो गावसोर खोन्थाबाय हिसाब खालामफिननानै गुबुन मोनसे खरस थांनायखौ बावगारदोंमोन खोन्थानो। दा बेयाव 1.5 लाखसो थांबाय न'खराव जिखिनि खरस बाहायनानै दा एसेबांसो थांबाय आरोना। दा न'खराबो बिराद
गाज्रि अबस्थायाव फैनायलाय बिथांमोनहा गावनि फिसाज्लाखौ बासायनो थाखाय आगैयाबो गावनि जिउखौ आं थांनानै थानो गोसो जादों होननानै दाख्लैनि भिडिअ'आवबो खेबसे गाबखांबाय बियो स' बिनि गेजेरावबो नोंथांमोना मदद खालामबाय दा 20,000 जों थोनाय नङा आरो रायजो राजाफोर सोरबाफोर जुदि मदद खालामबावनो गोसो जादोंब्ला जाय हराखै जाय हरबाय आं बिसोरखौ बुङाखै आरो बिसोरबो हरोब्ला बेलेग खोथा जेबो नङा खिन्थु जायफोर हरनो हायो खिन्थु हरालासिनो थाथ'दों बिथांमोनखौ आङो रिक्वेस्ट खालामो जे बे आगैनि मुङावहाय जि बिफानि एकाउन्ट हरेस्वर माने मा होनो हाज'वारि नैबे स्माइल बसुमतारीनि स्माइल हाज'वारिनि बिफा मा होनो जोंहा हरेस्वर हाज'वारि बिथांनि एकाउन्टआव सोनानै हरो आं एकाउन्टखौ डिसक्रिपसनाव होना होगोन आरो लोगोसे स्क्रिनावबो होना होगोन आं दायो नोंथांमोना रायज्लायहरनो लुबैदोंब्ला आङो फन नाम्बारखौबो न'खरनि नैबे हरेस्वर हाज'वारि बे आदैनि जे बिनि माबाखौ नाम्बारखौ आं होनानै होगोन नोंथांमोना जाहाथे कल खालामना रायज्लायहरनो हागोन आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै बे सेकेन्ड दे भिडिअ खालामनाया जाहैबाय कि आं दिनैनि स्टेटमेन्टखौ देखायदों नोंथांमोननि गेजेरावहाय बेसेबांखिनि बे आगैखौ बासायनो बा बे आगैखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय राङा जमा जाखो बे जमा राङा जाबाय 20,000 रां स' बे 20,000 रांजों जि फाहामथाय लानांगौ बेखिनि ट्रिटमेन्टखौ जुदि जों एसे बाहायबा जमा जानाय माने बायजोबलांगोन बा बेयावहाय गिदिर एमाउन्ट जि नांगौ जायो बेयाव बाहायजानाय नङा दा ओंखायनो बेखौ जमा दोनबाय थादों आं बर'नोबो बादा होखादों बिसोरखौ ओमफ्राय बिनि गेजेराव दायो नोंथांमोना एसे अनसुंथाइ हरबावदो आरो बेनो आरो खोथाया दिनैनिया स' बे आगैया माने फाहामथाय खालामनो थाबैनो मोन्थों नोंथांमोननि अननायजों गोजोननाय थाबाय रायजो राजाफोर आं दिनै दंफैयो बेयावनो दाख्लै बावै भिडिअ बानायदों जेरै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव एरियानि बा पुलिस स्टेसना सेरफांगुरि झारबारि एरियायावहाय आरो लोगोसे गामिया जाबाय थाइसौगुरि आं बे आगैखौ जेबो बुंहरथ'ला मानो होनोब्ला आगैया दायो बुंनो हानाय नङा बुंबाथाय आरो गाबगोनसो बियो आरो दा आङो बेखौ गाबहोबाय थानायाव नायनो गोसो गैथ'ला बिनि थाखायनो आं गासैखौबो गोसो गोरबोजों खुलुमनानै नोंथांमोनखौ शेयार खालामजानो लुबैयो आरो मदद खालामजानो लुबैयो खुलुमबाय आं दानो नैबे बिनानावनि न'खराव फैनानै जेरैबायदि फंबायमोना बे न'खरनि थाखाय अनसुंथाइ होनो थाखाय जे मबाइलफोरजों रायज्लायनो थाखाय समफोरखौ होफैबाय बेनिखायनो आं फंबायमोनखौ आं आजावनानै लायो आरो आं दानो रायजो राजाफोरखौ आङो फंनैसो आं बुंनो सानदों जेरैबायदि नैबे बिनानाव माल'नि फिसाला इस्माइल हाज'वारिया जेरैबायदि बियो गथ'निफ्राय दासिमबो बियो गोबां देहायाव सैनांनानै दङ बेखौ जे रायजो राजाफ्रा बिनि जे बेमारजों नारसेबजानायाव गोबां बिसिनि न'खरा दुखुथिया न'खर जानानै गोबां थाखा फैसा नांगौ जानायाव दिनै बे फंबायमोनखौ लेंहरनायजों लोगोसे दिनै बे रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ मोननो थाखाय दानो बे रायजो राजाफ्रा जेन' बे फंबायनि बे बियानैनि इस्माइल हाज'वारिनि जे गोबां थाखा फैसा नांगौ जानायाव रायजो राजाफ्रा अननानै बे बियानैनि थाखाय जे अनसुंथाइ हरो आं रायजो राजाफोरखौ आखाइ खबजबनानै खुलुमो जेन' बे बियानैया सोखाजानायखौ मोनो आरो बिनि दानो बियो उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोननायजों लोगोसे दानो बेहा एग्जामाबो फैगौ मासफ्राव बियो होनांगौमोन नाथाय बियो गोबां देहायाव सैनांनायजों बियो दानो लेखाफोरखौबो बियो फरायनो मोनाखै जेन' बियो बेमारनिफ्राय मोजां जायोब्ला जेन' बियो फाहामजानायखौ मोनो बेनिखायनो रायजो राजाफ्रा बे बियानैनि थाखाय थाइसे थाइनै मदद हरनायजों लोगोसे जेन' बे गथ'आ फाहामजायो आं बेखौ लुबैदों अननानै रायजो राजाफ्रा बिनि गासै नांगौफोरखौ जेन' सुफुंनानै हरो खुलुमबाय आङो दानो बे न'खरनि जानानै फंनैसो रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरो दानो आं बे गथ'नि बिमाय जायो दानो बे गथ'आ गोबां सैनांनानै दं आरो बिनि थाखाय रायजोफोरनाव बे गथ'खौ फाहामनायनि थाखाय गरसे गरनै अनसुंथाइ जा हायो बुरजा नङाबाबो एसे बे गथ'नि मुङै अननानै दानखौ हरो आरो बे न'खरा दुखुथिया न'खर मोसौ मोसा फानजोबनांबाय आरो डाक्टारनाव लांफिननांगौ बेखौ दा आखाइयाव गरसेबो थाखा फैसा गैयिलाय रायजोफोरनाव बेखौनो अनसुंथाइ बिहरनाय जाबाय एसेनोसै